Badeng. Dazu mindeng nengah. Oh. Hello everyone, kulumbai. Nih baby ni friend. Hello everyone, mama. Hello everyone. Smile. Smile mama. Nोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय नै जोङो बेंटलाव थांनो ओंखारदों माने जोंहा नानिनि हजोंहाय बिबै बिबौमोना जेब्ला नानिया डिलिभारि जादों बे समावहाय बिसोरो खस्थ' खालामफैदोंना जेनेबा मोनायाव उन्दुनाय मानाय ओंखायनो जोङो थेंक्स गिभिं बायदि मामिमोनखौहाय ओंखाम जाहैनो नागिरदों मोजां टाइमखौनो जायाखै आरो जेनेबा जोंहा सोलाबबा बिसिना माबा प्रग्राम बिदि जाबाय थायो दा फैयै फैयै नै बेबिया दिनैहाय 5 months जालायबाय ओमफ्राय होनबाबो जोङो दिनैसो मोजां टाइम मोनबाय आरो दा बेखौनो जों जाहैनो नागिरदों आरो बेखौ नोंथांजों जे शेयार खालामनोसै नायलांबानो जाबाय दे बेबिया नुदों Mama, badeng. Oh, Hazel badeng. Dazu mindeng nengah. Oh, abi no tangsi ma? Abi no tangsi? Abi bingtul now? Ma kalamdeng? Maminya akhayjों गेलेदों? Ha? Maminya akhayjों गेलेदों? Hazel'a maminya akhayjों गेलेदों. Hairband गानलायदों ना? Hazel, nengah 5 months जाबाय mama दिनै. Big girl ना? Hazel is a big girl. दा जों थांबाय थानोसै नायलांबानो जाबाय नोंथांमोना. Mr. Love Husband. नै जोङो बेयाव दाउ खासि लांनो नागिरदों माबा दाउ खासियानो गैलानो नै. मैयानो जोबजोबदों होनदों नामा? बेलाय मा? दाउज्लासो ना? माबायदि बेफोरो जानो मेजेम जागोन ना जाया? बेफोरो? बिसोर बारा मेजेम थाया। बैलाय बैयो जो बे जो नामा? मासे गैया दाउला जोब बेखौनो लांसै नामा? बेखौनो लांसै ना बे उन्दै उन्दैखौ लांसै बेखौनो स्टार्ट खालामनानै लांसै गोदाखानानै ओमफ्राय नै जों न'आव सफैबाय ओमफ्राय दिनै रिजाल्ट देमोन नालाय आगैया स्कुलाव रिजाल्ट होनांगासिनो दं आरो सफैथ'वाखै ओमफ्राय नै आब' सासे सफैबाय माखासे लामायाव फैगासिनो दङ ओमफ्राय नै हेजेलखौ नुनानै बयबो बिराद खुसि बिब'फोर बिमायं बिबै खेलायजोब्बाय आरो नै दा नायलांबानो जाबाय नोंथांमोनहा नै बिथिं आब'आ बानलु सामब्राम रेडि खालामबाय बेयो दाउ जों लाबोफानाय दाउ ओमफ्राय अमाखौ सिगांनो बाबानो बायनो हरखादोंमोन ओमफ्राय नै बाबाया बाजारनिफ्राय गाइखेर ओमफ्राय टमेट' फिसा ना बिदि लानानै फैदों आरो ओमफ्राय नै बिथिं हेजेलाहाय बिबैजों बाजादों बिबैजों बाजानानै खेलायगासिनो दं आरो उन्दुनो ओंखारबाय नों उन्दुनो ओंखारबाय नोंसोना आबैजों थादों ना ओमफ्राय नै बिथिंजाय संनायखौ स्टार्ट खालामबाय आब'आ सासेया दाउ एवबाय आङो अमा एवबाय सासेया ना एवबाय सासे बाथोन बानायबाय सासे भाजा बानायबाय सासे ओंखाम संबाय बिदि ग्रोब ग्रोब बानायबाय आरो माखासे हराव संबाय माखासे गेसाव संबाय एसे थाब जानायनि आरो बिदि ओमफ्राय नै नानि मोनाहाय टमेट' बानायना होदों आब'आहाय आलु हादों आरो नै टमेट' होफानोसै एसे चेरि टमेट' ओमफ्राय नै जोंहा आबौ गिदिरसिना बेनो आरो फार्स्ट डटार बेनो जों हस्पिटालाव सानथाम थाना होफैदोंमोन आरो नानियावहाय ओमफ्राय नै बिथिं जाजेनबाय मोननाय ओमफ्राय ग्रोब जाबाय आरो आमायाबो ग्रोब लोगो मोनफैनाय क'क्राझारनि ओंख्रि मोनजादों क'क्राझारनि संनायनि ओमफ्राय नै बिब'फ्राबो जाजेनबाय खाजि माबा माबि जादों ओमफ्राय नै जाखांबाय माबाय बैग्रि जालायदों ज'
ओमफ्राय आङो बिसोरनो फिसा फिसा गिफ्ट लाबोदोंमोन बेखौनो आगैया राननानै होदों आरो थेंक्स गिभिं बायदि बिदिनो फिसा फिसा बिदिनो नानिनि नामावहाय आरोना ओमफ्राय नै गिफ्ट होखांबाय ओमफ्राय नै बिथिं दा फट' सेसन मालाय बिमादै बियादै सानैजों जि अनलायदों नै ओमफ्राय दा जोंहा दसे फट' सेसन जाबाय आरो नै खानायल' बुखायो दे इयो बेबो बिदिखा बेल' नङा दं कमप्लेन थानो होननानै दे जाखांजोबनानै थांलायजोबनायसै नै दाने नै बयबो ज' फैनानै आयो बयबो रेडि जाजोब्बाय थांफिनसै ओरैबायदि मेस नै सासेया थांजेनबाय दे Bye bye. Share खालामदो दे. Bye bye. ओमफ्राय नै दा फट' सेसन जोब्बाय ओमफ्राय आब'मोनहाबो थांजोब्बाय उफाय गैया हिन्जावफ्रा बिदिनो ज' न'आव थांबाबो फैफिनदो बिदि जायो साइर'नो ओमफ्राय जोंबो फैफिनबाय नै नोंथांमोनखौबो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय